বলতি পান্না CHENMANO high level committee ছয়জন মেম্বার যত মানজাখা बिनिफ्राय ग्राउंड रिपोर्ट माखा गोबां मानो आसामबारि निबो माखा रामचन्द्रनारि माखा कल्याणपुर कृष्णपुर तेलेमा दिनै साइमानो जोंनि बर' बालायखौ बांथबो स्राङै गिदिर लायखा एकमात्र दिनै खुंथाय ब्लकनि बेल' जों गाहाम फाइमेलिया माबा जों रिपर्ट माखा केवा जों जे बर' 80 हते 90% रासो साइ बर' बुथ लेखा आबा जों लुखा किन्तु जों दिनै साइमानो जों तेलेमारा हायनांगौ कल्याणपुर हायनांगौ जों गासै गाहाम फाइमेलिया ओरैबाबो जों ग्राउंड रिपोर्ट जों महाराष्ट्र सानाय जों लुखा जोंनियाव जों बिसिङाव रांखौ जों बाहायनो गेस हरदों लायखा आबा जों बे इलेक्शन बेलायखे टाइम कम जेराव हांखोमालिया आबा जों रिपोर्ट माखा बे जों बिसिङाव गोबां दिनै जे जिकन जे खेलाय गलायमारो आबा जों लुखा आबा राजनीति थानाय रिपोर्टनो जों महाराष्ट्र सानाय आंखागाव अबो फैला दिनै TIPRA MOTHA हाई लेभेल कमिटि मिटिं थाइजागो दिनै कर्मरतनो ग्राफ स्रांजा 26 तारिखआव दिनै टेसन मिटिं दङ अब्ला जों मिटिं थाइनाय जत्त ब्लक टेसन थाइनाय आंखागाव अबो दिनै रिभिउ मिटिं बा जेनेबा जे एक्सारसाइज जों थाइमानि अबो दिनै TIPRA MOTHA मंगलाय गाहाम जत्तनो दिनै परिबदल PWF YPF MOTHA जत्तनो नासि दङ जों दिनै रिपर्ट मा थांखै जों 2-3 मास बिसिङावनो जों बिराद जों सम्मेलन थाइनाय जों आउटलाइन थाइनाय आबो जों सालायजा आरो जत्त ब्लकनि बर' जों देहावनाय बे दरकार नांखाय दिनै गोदाल भाबे दिनै संबिधान गोदालनि दङ बायल'आवलि दङ ओंखा 2 मास बिसिङावनो जों दिनै संबिधान मथानि आबो गारिजाबनाय सेन्ट्रेल कमिटि बाहायनो थाइजाबनाय साजेसन बाहायनो जों गोबां जों कर्मिफोरखौ बुंमाखा जेरै आखर सेन्ट्रेल कमिटिखौ बायल'फोरखौ अबस्थ खानाखा सातटा किसा 26 आसाम बारियाव जे बुमा बदल अंग तिनि जे रेबिन मिटिंग फायाव माले ताम कक जाना बरक काहे खबर मालिया साबो अबस्थ बरक खबर खांगा मालिया ना सा कम्युनिकेशन गैया खाना अबस्थ नायनाय अबस्थ जों आसाम बारि बेले गाहाम न आरो खुब एक्टिभ जत दंबायो बा किसा कम्युनिकेशन गैया ब्लक खाना टाइम सल्भ खाना अब टेसन सालायनाय